निश्चय नुनानै मिथिखाबाय जानांगौ दिनै मोनदांथिया मा खामानि मावनो होननानै आखायाव लादों जों लोगोफोर लास्टहालागै नायबानो जाबाय लास्टआव बेजों लोगोसे आरो मा मा खामानि मावबावखो जों लोगोफोर दिनै जोंहा खारै जिरनाय हाबाफारि मानो होनोब्ला थालिर आइथियाखौ माने दानफायजोबनाय जादों बेनिखायनो बोसोरसेनि थाखाय जगायना लानो होननानै जिरना लाखाबाय आरो खारैयाथ' बर'नि थाखाय मा बेखौथ' मिथिखागौ जेरैहाय थावजों समान नङा होमबा आरो लोगोसे बे दनाखनखौहाय जोङो दिनै मा खालामगोन बे भिडिअ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय एकदम मार गोबां होखाबाय आरोना एकदमबारे ओरै एकदमयालागे बैया गोबाव जिरखांबाय जोङो थालिरखौ दानफायजोब्बाय नालाय जिहेतु आरो ओइयावबो दंबावो खावसे इयाव खावसे दोनफैखाबाय थिं मोनब्रैखा 1 2 3 माने 6टा आरो 6टा थिङाव लामबावबाय आरोना दामाम गोबां जिरखाबाय जोङो साला थावनि गोनांथि जानाय नंला आरो एबार आरो दंबावो बैयाव गाबोनैखौ जावबावनोसै माबाबावनोसै सालाखौ थाव बायनानै मोनजाबाय थानो एकदम मेंजोब्बाय आरोना एकदम ओंखाम उखैजोब्बाय एबार ओंखाम संहैसै आजा थिंखौ थिखांनांगौमोन इयाव मा दं एबार संहैसै इयाव सिमेन्ट आरो रड मोनफैबाय नोंथांमोननि अननायाव गाबोननिफ्राय जागायसिगोन सिमेन्ट रड नै रड सिमेन्ट मोनफैबाय दा ओंखाम संसै उखैबाय नालाय ओंख्रियाथ' एख' गैया ओमफ्राय भल खानानै लाबोदो थाइब्रैसो ओमफ्राय आलु बिदि होनानै संनानै जानोसै बिराद माहाजोन ना जोंहा बेनिखायनो बिदि दै रोगा रोगा लोङो आरोना लोगोफोर दमकलबो गैया नालाय आरो मटराथ' आरो मा सिमाङावसो आरोना अब्लाबो न'आ न' आरो बेवहाय जोबोद गोजोननाय दङ आरोना लोगोफोर गोरिबनि फिसाबो जाहैबाय नालाय बेफोरबायदि खस्थ'बाबो मावनानै जानांसिगोन आरोना सिंस्रि सालायनाय अब्लाबो फुल कनफिडेन्स आरोना एबार सोलायहोजोबथारनोसै होननानै नै जोंना खान्थिया देन्जारखा खान्थि गैया नै हाबानि ओंखाम नै ओंख्रि औवा मेवाइ आलु ओमफ्राय जिंखा ओमफ्राय नैबे जाहैबाय मिमि बाथोन ओरै आलौ होनानै फिसा फिसानो बानायनोसैखो जानोसै दिनैनि थाखाय जोंना ओंखामा न'आव खानसिबो गैया नालाय ओंखायनो इयावनो जानोसै थालिर फस्लायाव दिनैनि जानाय लोंनायखौ माबायदि नुदों खोन्थाहरदो कमेन्टआव एबार बाथोनाबो जालायनोसै जोंना संख्रि रानि थाव गोथां संख्रि संनानै इथिंबो सब एंगेलजों खेब नै जोंना बिमाया दै लुदों जा फिसाफोर जा इयो आजानि संख्रि थाव बरिया ओमफ्राय संख्रि एसे होनोसै होनानैसै दै लागाव साबसिन खेला ना मामि very tasty ना राजा रानी unique food guys, unique food today we have unique food from my Dwi buildings homes come let's join us याव ओंख्रि होदो ओंख्रि होनसै बारै याव जाव लोगोफोर बेनोमोन गोदोथ' गोबां बिदिनो हाबा गाजफोराव जोङो उन्दैफोराव बिदिनो जानो मोनोमोन दासो जों जानो मोनला हयथ' बिनिखायनो जोंनाव बेमार आजारा दा बारा जायो होननानै सानो बेनिखायनो दै गैयाबो खानसि गैयाबो नालाय ओंखायनो दिनै गय थालिर दनाखनावनो जोङो बेबायदि जानोसै होननानै
दानबाय आरोना ओमफ्राय जोबोद मोजां मोनदों आरो बेबायदि जानानै मानो होनोब्ला बे मोनसे नेचारेल जाहैबायथ' माने गोजोननाय मोनदों आरो जियानो जादोला जोङो खुसियै हेपियै गासैबो माने ज' जाबाय मोखां नायलायलायनो जोबोद गोजोननाय मोनबाय आरोना बिदि बायला जिला न'बाबो बायला जिला बिल्डिंबाबो होमबाना लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोना माबायदि मोनखो भिडिअखौ नायनानै आंनो कमेन्ट बक्सआव फोरमायहरबानो जाबाय मानोना नोंथांनि मोनसे कमेन्ट बा नोंथांनि मोनसे लाइक बा शेयारा आंनो जोबोद थुलुंगा होयो बेनिखायनो होमबा दिनै दोनथ'नोसै